मेला खुंबाय थानानै बड'लेण्डखौ डेभेलप खालामथोंसै आरो माथो खुंदो रायजो राजानो रानना होबानो जाबायना रिपर्टआ अडिट रिपर्टखौ मानोथो रानना होनो हायाखै निटखौना जुदि अडिट होबायब्ला रिपर्टआ जुदि ओंखारबायब्ला बेखौलाय लेखा सादायाव साफायनानै माने मा होनोमोनलाय रायजो राजानो गुहारि होनानै रानना होजोबबानो जाबायना जों रायजो राजाया फरायनानै नायगोन रायजो राजानो रानना होथोंलै अडिट रिपर्टआ मा अडिट बेलाय सोर बेलाय निटखौना सोर बेलाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट 6 शेड्युल एरियानि जोंनो इलेक्टेड गभर्नमेन्टनि बाहायनाय फैसाखौ हिसाब खालामग्रा सोर बेलाय सोर बेलाय जोंनि हाग्रामा महिलारि सारा 2020 सनसिम बिटिसि सालायदों 20 सनसिम अडिटआ अलरेडि क्लियार गावसिनासो नै दाबो जमा होआखै गावसिना बोसोरथाम 3 फाइनान्सियेल इयार थांनोसै 3 फाइनान्सियेल इयारनि रिपर्टआ अडिटआ दाबो एजिआव जमा जायाखै एजिआव जमा होदो अडिटआ फैदोंसै अडिट मोनखांनायनि उनाव नुगोन हाग्रामाया जाख्ल'दों ना प्रमद बर'आ जाख्ल'सिनदों जेलाव सोर थांगोरो हाग्रामाया जेल जागोरो ना प्रमद बर'आ जेल जागोरो रायजो राजाफ्रा नायगोन ना नङा होमबा अडिट मोनबाय होनदों अडिट ओंखारबाय होनदों अडिट ओंखारबायबालाय वाट्सआव रानना होजोबदोलाय रायजो राजानो जों फरायनानै नायजोबथारनोसै हागोनफा बेबायदि लामाखौ लानो हो गावनि मथे लामा सुरगोन आगान सुरगोन बे मथे बिथाङा खामानि मावदों आरो बे मथे आयेना आगान सुरगोन होननानै जों आसा खालामदों बर्थमान माने बिराद स्ट्रं दिनैनि दिनाव माने बिपिएफल' नङा बिपिएफनि बादैबो जायफोरा बिटिसिनि मोजां सानो आरो बिटिसिआव अराय गोजोनजों लोगोसे उन्नतिनि खोथा सिन्था खालामग्रा मानसिफ्रा बिटिसिआव हाग्रामा नङाबा उन्नति गैया बे जिनिसा खाथां 3 बोसोराव बिथांमोना मा गोदान खामानि मावनो हायाखै जेबो खामानि मावनो हायाखै बिटिआर सुक्तिया 3 बोसोर जाबाय 3 बोसोराव 1,500 कौटि थाखा मानो थाइसेबो लाबोनो हायाखै 3 बोसोरा जोब्बाय अलरेडि कमप्लिटेड माने 2020 2021 2022 2023 बोसोरथामाव 500 कौटि 500 कौटि 500 कौटि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो बाजेटआव बिथांमोना बाजेट एल'केसन खालामदोंमोन 500 crore 500 crore 500 crore all 500 crore माने crore have been lapsed already दिनै बोसोरथाम थांखांनायनि उनावबो 1500 कौटियाव 15 थाखाबो लाबोनो हाया 15 फैसानिबो जुदि बिथांमोना डेभेलपमेन्ट स्किम स्पेशल पैकेज खामानि मावनो हायाबा बिनिख्रुइ देरसिन फैलार मा दं फालाय आरो बोरैथो थांनाय डिसेम्बराव बिटिसिआव साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होग्रायालाय साख्रिया बहा बोरै एडभार्टाइजमेन्टलाय बहा होखो मानो होनो आदा 2000 माने 22 सनाव 22 फाइनान्सियेल इयाराव 21-22 नि जिथु फाइनान्सियेल इयार मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख रानना होनायनि 10 कौटि थाखा बाजेट एल'केसन दंमोन मानो लाबोना होफैनो हायाखै आसाम गभर्नमेन्टआ थफ्ला जुनानै दोनखानाय बे थाखाखौबो मुंख्लं न'खरफोरनो राननानै होफैनो हायै बेनिख्रुइ देरसिन फैलार सरकार बबे दुनियाव थाथावो नै देग्लायनि बाजेटआव देग्लायनि माबायाव फाइनान्सियेल इयाराव 25 crore दङ मुंख्लं न'खरनो 5 लाख रानना होनायनि दिनैसिमबो मानो लाबोनो हाया दिनैसिमबो मानो रानना होनो हायाखै बिथांमोनाथ' बुंदोंमोन नै बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख राननानै होथारनोसै डेभेलपमेन्टनि बांग्रि मावथारनोसै हाब बहा बोरै डेभेलपमेन्टनि बांग्रियालाय बहा थांखो बिसिनि मिसनालाय बिसिनि मिसनजोंथ' जायाना भिजन थानांगौ 20 फेब्रुवारिनिफ्राय बिपिएफ राजनैतिक दोलोआ जिल्ला पर्यायाव वार्कार मिट्स खालामदों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट बे मोननैयाव जोंनि सेन्ट्रेल बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा वार्कारफोरजों नुजादों आरो गावनि बेसेन गोसा जिथु जोंनि वार्कारफोरनि सायाव बुंनांगौ बेखौ बिथाङा बुंलांदों आरो वार्कार मिट्स
लानायनि मूल खारनानो जाहैबाय जे पार्टी हिसाबै जोङो स्ट्रेंथ इउनिटि आरो जोंनि गेजेराव जिथु मिलाप्रिति बेखौ गासैबो रैखा खालामनानै पार्टीखौ साबसिननिफ्राय साबसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों स्ट्रेटेजिया बेनो फैगौ 2014 सनाव 26 सनाव जिथु गोदान भारत सरकार दानायनि लकसभानि जेनेरेल इलेक्सन जागोन बे लकसभानि जेनेरेल इलेक्सनाव बिपिएफ राजनैतिक दोलोआ क'क्राझार लकसभा आरो उदालगुरि लकसभा बे मोननै लकसभायाव केन्डिडेट होगोन आरो जों आसा खालामदों मोननैबो सिटआव जोंनि बिपिएफआ देरहानाया 100% क्लियार जानानै दं मोनसे कुइसन बिथाङा बुङो मालाबा आरो ओंथि गैयै राव बुंनायनि सायाव आरो जोंहाबा माबा बुंनांगौ थायो बे नङा दा जाय मानसिखौ नोंथाङा बुंदों बे मानसिया हयथ' माने आधा आधि खर'आनो गाज्रि बे मानसिनि सायावलाय जों मा आर्गुमेन्ट होनो दिनै बिपिएफखौ बियो सेस खालामनो बुंदोंमोन हागोनसो हाबायसो बिपिएफखौ मा लांखांनो जोबनांगौमोन नैबे जानुवारि मासावनो बिपिएफआ धंस जानांगौ हादोंसै बे धंस खालामनो रावखौबो आन्डारमाइन खालामनानै राजनितिक खालामजाया राजनितिकआ ओरैबादि राजनितिक जे 2024 सननि जिथु जेनेरेल इलेक्सन बे इलेक्सनाव बिपिएफआ मोननैबो सिटआव देरहागोन आरो बे मोननैबो सिटखौ जोंनो नांगौ आरो जोंनो दरखार रायजो राजानो दरखार आरो बे मोननैबो सिटआव माने बिपिएफआ देरहानाया गाहाम बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिनानै बिपिएफजों रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर ओंखारनानै दिनै खामानि मावदों थांनाय बावैसो दा बाहायथ' बुंनांगौ मा खोथा दङ बिथाङा बानहानि केस होदों बे आयेननि खोथा आयेना मा लामा लायो आयेना गावनि लामाखौ लानो हो गावनि मथे लामा सुरगोन आगान सुरगोन बे मथे बिथाङा खामानि मावदों